सिबियारि जेरावबो आखा-फाखा गेजेर नङामोन। बेखायनो जों बिथांखौ जोहोलाव बिमुंजों गाबज्रिनाय जायो। बै समनि गावस्रायै गवालपारा जिल्ला गसाइगामि खाथिनि गयबारि गामियाव बिथांनि जोनोमा 1927 मायथाइनि 10 फेब्रुआरियाव जोनोम मोनदोंमोन। बिमानि मुङा नार्जारी आरो बिफानि मुङा नार्जारी। बै समाव बर'फोरा गाहायै बयबो गुदि बाथौ धोरोमखौनो सिबियो। बेबायदिनो बिस्रानि नखराबो गोदो गुदि बाथौ धोरोम सिबियारि। बिनि सायाव बिमा गोनोसिया गावनो दौदिनिमोन आरो बिफाया खेराइ फुजायाव खाम सिफुं दामग्रा। बेनिखायनो जानो हागौ बिथां जोहोलावनि थैयाव देंखोनि बिदैया हाबनानै दंखायोमोन। दुलारावहा गासै 9 फिसाफोर दंमोन। नीलेश्वर ब्रह्मआनो बयनिख्रुइबो दुइसिन फिसाज्लामोन। बिदा फंबाय बिब' बिनानावफोरनि मुङा जाहैबाय बाहादुर सिंह ब्रह्म, आसा सिंह ब्रह्म, बिसा सिंह ब्रह्म, खोलोमसुरि ब्रह्म, फुलेश्वरी ब्रह्म, धरणी सिंह ब्रह्म, सोमेश्वर ब्रह्म, फुलेश्वर ब्रह्म आरो नीलेश्वर ब्रह्म। ब्रह्म धोरोम लानाय बै समाव बर' गामिफोराव गुदि बाथौ धोरोमखौनो सिबियोमोन। खेराइ फोरबो गारजा फुजाफोराव फुजा होनायनि मुङै गोदो हाबनानै जौ बेदरफोरजों गफबना थाग्रा जासोबायमोन बर'फोरा। आरो बेल' नङा, सावरि बादालिफोराव खना लाना गावजों गाव नांज्लाय खमज्लाय नारा नाथा नेमखान्थि लाना गुलाय गुजाय जालांनो हमबायमोन। बर' समाजाव मोनसे गाज्रि आबहावा फैबायमोन। गुबुन हारिफोरजों सैया सुखुवा सैमा अमाफोर बायदि मुगैजाबायमोन आरो गुबुन हारिफोर बायदि दावगानो हायाखैमोन। बै समाव जोंनि बर' हारियाव सासे महापुरुष जोनोम जादोंमोन। बिथांनि मुङानो जाबाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म।
गुलाय गुजाय जानाय समाजखौ फोसाबफैनाय समाव जोहोलावनि नखराबो ब्रह्म धोरोम आजावहैदोंमोन। ब्रह्म धोरोम आजावखांनायनि उनाव जोहोलावनि बिफाया नार्जारी मुंखारिखौ सोलायनानै ब्रह्म बिमुं लायो। बेबायदिनो जोहोलावनि नखरा खाम दामनाय, सिफुं सुनाय, जथा दामनाय, देउदिनि मोसानाय, खेराइ फुजा होनाय बर'नि गोजाम धोरोमखौ नागारलांदोंमोन। जोहोलावनि गामि गयबारियावबो फरायसालि गैयामोन। जोहोलावनि बिदा देरसिन बाहादुर सिं ब्रह्मआ दैखरगुरि गामियाव गंसे भेन्सार स्कुल फसंहैदोंमोन। बै फरायसालियावनो जोहोलावआ बिदा समेश्वरजों गुदि सोलोंथाइ लानो थांफाजेनदोंमोन। जानो हागौ बिथांनि नागिरनाय, लुबैनाय आरो हास्थायनाया गुबुनमोन। बेखायनो बिथाङा जेरावबो गावनि लुबैनायखौ सुफुंनो हायैनि थाखाय खाराव माराव नागिरबायदोंमोन। बेबायदिनो बिथाङा जोबनायाव धुबुरीयाव फरायहैनाय जायो। बिथाङा मेट्रिक आनजादसिम सौहैना एकाडेमिक सोलोंथाइखौ दोनथ'हैदोंमोन। जोहोलावनि देंखो सोलोंजेननाय। बिथां जोहोलावा संगीत एबा देंखो मेथाइफोरखौ उन्दै समनिफ्रायनो बिमा बिफानिफ्राय मोनबोदोंमोन। मानोना बिमा बिफाया खेराइ मोसानाय, मेथाइ खननाय, दामनाय देनायाव आखा फाखामोन। बिथाङा फरायसालियाव फरायनाय समफोरावनो मेथाइ रोजाबनाय, देंखो बोनायफोरखौ
रोजाबनो सोलोंनो जुरिजेनदोंमोन। बिथाङा गलगन्जनि सासे अस्ताद आरो ड्रामाटिस्ट मिउजिशियानबोमोन। धुबरी क्रान्ति शिल्पी संघनिबो सामलायगिरि आरो इप्टा इन्डियान पिपल्स थिएटर एसोसिएशननि जानानैबो हाबा मावोमोन बे संघआ। अब्लासो बिथाङा गावनि जिउआव माबा मोनसे बेसेनगोसा जिरादखौनो मोननाय बायदि मोनदोंमोन। बे समनिफ्रायनो बिथाङा संगीतनि आदब खायदाफोरखौ सोलोंना लादोंमोन, जायखौ जों क्लासिकेल मिउजिक बा शास्त्रीय संगीत होनना बुंनाय जायो। संगीत बिद्यालयाव सोलोंथाइ लाहैबावदोंमोन।